Oh, to guys, bini arna guys ngani no baila jila ma halamno pai. No tadi ya nidi gidi time foraw. Iti gozaनाव जारनाय खामबाथाय दियाफोरखौ खस्थ' मोनना मोना आरो नेंनाय मोनगोन ना मोना? नेंनायखौ मोना। मोना लेवरा किन्तु बा बया खस्थ' जायो किन्तु नेङो। फायसिबाय। ओइदो दादियाबो होबाय पुरा जस। बापरे। दा जों ओइ सिंनिफ्राय थाबायबोबाय। ओमफ्राय दा आरो नै साथिंगाल थांबावसिगोन जों एबार। इदि टायार सायार होनानै बरिया मानसि थांग्रा खालामदोंमोन। किन्तु दा नैखौ ब्लक खालामना दोनदो आरो माने रावबो थाबायनो हायि बायदि बन्द खालामना दोनदो। So hey guys, good morning from my home guys. Dini angni no singawno dini angni roomआव intro video ko start खालामबाय आरोना guys dini video. To गोबां समनि उनाव आंनि video आंनि roomआव intro video. To guys बिनो आरोना guys जोंहानि न'आव बायला जिला मा खालामनो उपायया होमबाबो जेबो आं इफोराव जेबो अरजाया. न'आनो जा थाखा फैसा जायबो जेबो इन्ट्रेस्टिं गैया आंहा जिउआव आंनो इन्ट्रेस्ट नांगो. दा बि आंनि room आरोना guys नै गासैथिंबो उनथिखालायनानै हानि गोजा. ओमफ्राय इथिंगाले दामबाय थायो इखोनो ओमफ्राय इथिंगाले भिडिअ सिडिअ इदिट खालामबाथाय नैफोर मेसेज कमेन्ट रिप्लाय होयो आरोना गाइस आङो थुनानै केटेक केटेक थुलाबायनानै ओमफ्राय इथिंगाले माउसबो दोङो आरोना नैबे साइडथिंगाले टिबलनि बर्ड माबा बिदि दोङो नै आंनिया टिबलआव जगर फिसा फिसा आङो माबा खालामनाबाबो माबायो आरोना आङो दा जितु खालामबाय थानाय जोंहानि दा मोनसे न'खौ आङो स्टुडिअ खालामगोन न' गंसेया सब माने स्टुडिअ माबायदि मा थायो लाइट साइट सब बुस्थु होजोबगोन आरोना गाइस बे पाका न'आव ओरैबायदि होजोबगोन माने न' सिङाव हाबबाथाय मायबा जागायाव थांदो हि टाइपनि खालामगोन आङो माने इ टाइपना जुदि भिडिअखौ इन्ट्रेस्टिं बा जोबनालासि नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोदान बा साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय गाइस आरो इउटुबनि लग'नि गस्ला माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे होमबा नायलांबाय गाइस थांसै न अके बाय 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 स' गाइस दा नै थांनो थाखाय रेडि दा न'आव आङो हारसिं ओमफ्राय दादैया ससेयावसो लोगो मोनगोन दिनै आखाइ खान्दा गस्ला गानदो सान्दुं दा आखाइ खामथाब जुबगोन बायदि मोनदों मान सान्दुं गोसा दिनै बापरे बापरे स' गाइस तामान सान्दुं दे गाइस दिनै तामान सान्दुं आखाइ गोलाव गस्ला गानाखैना आखाइ खान्दा गस्ला गानना लादो सान्दुंदो खानस्ताब जुगोन बायदि मोनदों आङो दिनै पुरा उपाय गैया इउटुब लग'नि गस्ला गानना लादो दिनै ओरैनो खदाय खदाय आरो बेलेग गस्लाखौलाय माथो गानबाय थादो बा बेलेग बेलेगबो गाननांगोन नालाय बेनिखायनो दिनै एसे आलादा गानबाय आरोना दा सान्दुं गोसाबाबो बरा थांबाय थानोसै नै गामिनिफ्राय दा नैबे ससेयाव आं हारसिं ओमफ्राय दादैया मेन र'डआव दङ होनना बुंदो दादैनि गारिजोंनो थांबा थांबाय आंनिखौ मायाबा गालांबाथाय गालांसिगोन नङाबाथाय लांसिगोन इदि गोदै खालामसिगोन आरोना गाइस दा जियानो जाया माने गाइस नैयाव आङो बारा बुखिनाय जायाखै आङो एक्सट्रा फुइ सोनाय जाबाय दा जियानो जाया माने गाइस दादैनि स्कुटियाव बरिया आरामनो गोसो गोथार थांगासिनो दङ आरोना जों दा सानैदो ओहो गाइस थ' फाइनालि दा बर्तमान जोङो मोनबाय दादैजोंनो सानैबो निकासि वाव निकासि टाउन गाइस ओइथिंगाले फुल ओमफ्राय स' गाइस जोङो दा बर्तमान दा नै दादैजोंनो जोङो नै टार्निं मोनबाय आरो बारा गोजान गैला मथा मथि मोनखासिगोन जोङो सिगां फैनाय टाइमाव नैफोरथिंगाले माने माइ गोजामोन आरो दैज्लां टाइमाव बिदियाव फैदोंमोन एबार ना बाय मेसेङाव फैबाय दा जायगाफोरा माबायदि जादों एसे नायनोसै बाय गाइस लामाया माबायदि टार्निं बेखिनियाव नोरै थांनांगौ आरोना टार्निंआ बा जि गोजौथिं उथिलांनो गोनां जायो नैखिनियाव बापरे ओमफ्राय गोजौआव ओरै उथिलाङै लाङै लाङै ओमफ्राय गायथिंगाले ओरै नुहुरबाय आरो अबस्थाया माइ गायनाय माबानाय दुब्लिफोरखौ दारागावनि पुरा खामना दोनदो इथिंगाले ओमफ्राय दा नैबेखिनिया दाबो मोजां पाका जायाखै दे रास्ताया देन्जार दैखो आरो फैनायाव एखे बया खस्थ' जानो नागिरो नैखिनियाव ओमफ्राय इयाव जुदि नोंथांमोना फैबाथाय ड्रनफोरखौ एलाउड खालामनो होआखै इयाव लिरना होखादो नायनो हागोन नोंथांमोना मानो होनबा इथिं सेरपे केम दङ ना आर्मिफोरनि बेनिखायनो आरोना दा बायसा बारा मानसि जाया इयाव दा इथिं दै फैबासो मानसि जागोन आरोना दुगैनो दा दैफोरा गैयाना खालि खालि रानसाव रानसाव जाना दङ जागाया थ' फाइनालि गाइस जों नै दा बर्तमान दारागाव मोनफैबाय पुरा खस्थ' मस्थ' दादै दांदो गारि सलाय सलाय दादैया सलायबाय थाखादो फाइनालासि स्कुटिखौ बापरे बा धेमाल नङा दे दादै औ पुरा जसखा जोंनिया दादैया ना जोंनिया एनबि प्रडाक्सननिया नोंथांमोनाथ' सिनायखायोनोखा बिखौ कभार भिडिअ खालामबाय थायो जोंनिया दादैनि चेनेलाव थांनानै एसे सापर्ट होयो मारै बोरै जागाफोरखौ मारै नायनो ओरैनो बारसा बायनायाव बिराद बरिया इमान बरिया जायगा खिन्थु फाइनाल बिराद डेन्जार आरो डेन्जार ना फाय दादै फाय फाय वा धेमाल नङा दे जोंनिया दादैयाबो बया जसखा खिन्थु वा बहुत जस आरोना गाइस दादैया जोंनिया बहुत खस्थ' आरोना गाइस खिन्थु इफोरबायदि जस थानाया मान इजि नङा गाइस मानसिया जस थाबासो लाइफआव पावारफुल साक्सेसफुल जायो आरोना गाइस
दा नायजागाखै ओरैबायदि बेफोर गोदो अंग्रा अंग्रिदिं आरो दादाया सलायना फैदो आरो ओइयाथ' जि गोजौ ओरै ओरै मावोना बेफोरावबो सलायना फैजोबदो आरो जि लेथ्रा लामाथिंबो सलायनो फैजोबदो बारा भिडिअ खालामाखै आङो ओमफ्राय थिं बेकग्राउन्डथिं नायनो हागोन नोंथांमोना बरियानो दा दै फैबायो बया दुगैनो हागोन दा दैया एसे खम जाना दोङो स' गाइस ओमफ्राय दा दैयाथ' जोंनिया एखेबारे होलांबायानो सिदा थांनाया दा आंबो नै थांबाय थादो बरियानो बया इन्टारेस्ट जादों आरोना गाइस दिनैनि दिनाव बापरे बा दारागाव दा फैसा नोंथांमोना फैबाथाय बाय सान्दुं गोसा गोसा मोनगोन आरो बेलासि टाइमाव बरिया जागोन आरो दैयाबो दुगैनो हिट जागोन दा मेसें बोथोर नालाय थान्दा थान्दा दुगैनोबो मोजां जागोन बोथोरा दा इथिंगाले आरो आगोलाव माबा मोनसे खालामदो इथिं थांनांगोन जों सिगां फैनाय टाइमाव बिदि गोदो गैयामोन ओइ बे साइथिंगाले दा इथिं एसे बेरायनांगोन इथिंगाले नाय नोंथांमोना जिप लाइन पुरा सानिफ्राय गाखोनाय हाजोनिफ्राय ओमफ्राय इथिं गायथिंगाले थांनाय दा जों जादों आरो हाजो साथिं गाखोलायनोसै ना मा बुंदा दे एकदम जोंनिया दादाया खिन्थु बया जस दे खिन्थु गोबां सापर्ट होयो आरो गोबां मोजां दादाया जोंनिया बा दा जोंनिया दादाया ओरैनोथ' मास्टार साख्रि मावनायजों लोगोसेबो आरो इदि गोदो जार्निबो खालामो आरोना ओरैनो जार्निनि फिल्डखौ दादाया ओरैनो माबायदि नाङो ओरैनो खिथालाय जार्नि फिल्डआथ' बहुत मोजां माने इखिनो मा होनो दारागाव पिकनिक स्पट माने बहुत मोजां जायगा बहुत एरिया माने भिडिअ सिडिअ खालामबो बिराद मोजां जायो भिडिअ आरो बहुत माने शुटिं खालामबाय थादों दाखालि बावैसो शुटिं खालामना थांदों बहुत जायगा माने भुटाननि बर्डार बहुत नायनो मोजां आरो दा ओरैनो दादैया नैदि गिदिर टाइमफोराव बिदि गोजानाव जारनि खालामबाथाय देहाफोरखौ खस्थ' मोनो ना मोना आरो नेंनाय मोनगोन ना मोना नेंनायखौ मोना बेलेगफ्रा खिन्थु बा बया खस्थ' जायो खिन्थु नेङो एक्सुवेलि जस नांमारगो जाय मानसिफ्रा माने इदि गोदो गिदिंथिंबाय थायो आरो इफोर गोदो जार्नि खालामबाय थायो लं जार्निं इफोर गोदोया माने देहाफ्राबो स्ट्रं थायो माने बोलोफ्रा मोजां जायो दा दादैया इदि गोदो खालामबाय थायो आरो ना ओंखायनो देहाफ्राबो स्ट्रं नंगौथ' र' आरो बेलेग दिगनि मानसिफोराथ' बा जि बोराय ओमफ्राय बुरैबा बिसोर जमा जार्नि खालामना गोजानाव देन्जार जोङो उनफोराव लासैबो जोङो मायाबा गोजान जायगायाव माबा खालामो जोङो थांगोन दादै बरिया बाइकदो बरिया थाङो जोङो टाउनफोरावबाबो बरियानो बरिया इन्टारेस्ट खालामगोन आरो जोङो बरिया इन्टारेस्ट खालामगोन खिन्थु जस नांमारगो मान जायो नंमारगोन ना दादे जस नांमारगो नंगौथ' र' बेफोरनो आरो दा जोङो नै पुरा गोजौ गाखोबाय दादैया फैबाय दादै इमान गोजौ नै सानना नाय नै इमान गोजौ इथिं गालायनो हागोन नोंथांमोना पुरा दारागावनि बेनार गोजौ नैखिनिया जायफोरा दारागाव फैदो इखौ मिथिखागोन न दादै फैबाय ओइनो दादैयाबो होबाय पुरा जस बापरे तेमाल नङा दे गाइस खिन्थु आरो दादैयाथ' आंथ' भिडिअ नुजाबायसो थाया खिन्थु हारसिंबाबो आरो बे गावसिनि लोगोफोरदोंबाबो इसोर जार्नि खालामबाय थायो माजे माजे नोंसोर नंगौना दादे खिन्थु तेमाल नङा दे गाइस बापरे बा बहुत खस्थ' जायो जार्नि खालामनाया खिन्थु मानसिनो जस नांगौ आरोना जस थाबाथाय बरिया जायो बेनिफ्राय नोंथांमोना पाहारनिफ्राय पुरा भिउखौ बापरे बा दा जों ओइ सिंनिफ्राय थाबायबोबाय ओमफ्राय दा आरो नै साथिंगाल थांबावसिगोन जों एबार जों गोजौआव थांगोन ओमफ्राय थिंगाले पाहारनिखाय एबार दादैया इथिं फैसिगोन नै बा जि गोजौसिम फैगोन दा दादैया नै फैनायावबो दादैयानो गारि सालायदो थांनायावबो दादैयानो गारि सालायनांगोन इमान जस जोंनिया दादैया तामान जसखा खिन्थु बा एखेबारे ओरै फैखाबाय जों ओरै ओमफ्राय थिंगाले नै भिउआ ओमफ्राय दा आरो जों साथिं थांबावसिगोन बापरे नाइट केम्पिं थानो हायो होनना बुंदो खेबसे नायनि इदि माबायदि खालामना दोनदो बुस्थुफोरखौ ना दादे फै बरियानो स' गाइस दा इथिंगाले नाइट केम्पिं थानाय ओमफ्राय इखिनि हाजोआवनो पुरा जिप लाइननि आरोना माने जिथुबा जिप लाइननि गाखोनायनि थाखाय नैबे हाजोखौ इथिंगाले थानाय खालामदो दायो नांथ'ला जों थांनोसै बारा इफोरखौ नायबाय थाना लाबो गैया न' जादो मा गोजान बायदि जों खस्थ' खालामनानै बहुद गोजौ बापरे बा बया गोजौ बारा आरो नै जों दा डाउनथिंगाल थांफिनदो दा गोजौनिफ्राय बोरैबा गोलैबाथाय दुदु थांखागोन आरो लासै लासै थांसै बरिया आरामनो गाइस ओमफ्राय दा नै दारागावआव बिदि टायार सायार होनानै बरिया मानसि थांग्रा खालामदोंमोन खिन्थु दा नैखौ ब्लक खालामना दोनदो आरो माने रावबो थाबायनो हायि बायदि बन्द' खालामना दोनदो एक्सुवेलि इथिंगाल थाबायनो थांनो हागौमोन ओरै गोदो दैजों पार जानानै दा बायसा बन्द' खालामनो नाङामोन आरो न' टिकेट दाननाय हिसाबै बरियानो नै दादे इथिंगाले गाखोबाय बरियानो नै दादे गाखोबाय इथिंगाले ओइ नै बरिया गाखोबाय ओमफ्राय दा इथिंगाले बरिया ओंखारसिगोन आरो दादैया नै मा खालामनो गासिबो उपाय गैया आरो इथिंगाले थांनो हाखाय बन्द' ओरैनो टिकेट सिकेट दानना फैनानै मा जानो जुदि मोजां नायनो मोनाबा न' इथिंगाले गाखोनानै ओरै टाइम पास बरियानो फाख्रि गिदिंनो हागौमोन दा खिन्थु अबस्थाया बन्द' गाइस बिनो आरोना गाइस भिउआ इथिंगाले पुरानो
दादिया ससे गाखोबाय होनबाबो न' जोंना दादिया बया जस जोंना दादिया बहुत मोजां आरोना गाइस बया माने मोजां मोजां आयदा होबाय थायो ओरैनोथ' जोङो सिगां ब्लग खालामोनबाबो दादिमोननिफ्राय पुरा माने आयदा लानानै पुरा इदि गोदै माने ब्लगाव स्टार्ट जानानै इदि गोदै जानो हादों आरोना दा बर्तमान दा इनिखायनो आरो उनाव लासै दादिया इदि गोदैनो सापर्ट होबाय थागोन आरोना होगोना दादिया माने आगोलनिफ्रायनो आङो भिडिअ सिडिअ खालामफोरावबो दादिमोननिफ्राय माने एसे एनैबाबो सापर्ट मोननानै दा इदि गोदै आगबारिनो हादों आरो एसे एनै खिन्थु आरो इयुनाव हाबावगोन ना हाबावा दादै जोबोद मोजां नाङो आरोना गाइस दादिया जोबोद मोजां सापर्ट होयो इदि गोदैनो सापर्ट होनांगौ आरो गुबुनफोराबो दा इदि गोदै बेलेगखौ सापर्ट होलायोबा मानो जौगाया बयबो साक्सेसफुल जानो हागोन जिउआव नंगौना बेनिखायनो सापर्टनि गोनांथि जायो आरोना दा बर्तमान नै दारागावआव बारा दै गैया आरोना गाइस रानसाव रानसाव जों जे सिगां फैनाय टाइमाव इफोराव सब दै गोजा दा सिजोना फैबाथाय दै जाबाथाय बरा नुगोन आरोना ओमफ्राय इफोरथिंबो जि बरा मोजां जायो फट' थिखांनो दा खिन्थु नोंथांमोना फायथ'ना आरोना गाइस दा अबस्थाया एसे गाज्रि हालोदा बाय बोरैबा जाना दङ दा बर्तमान फायथ'ना नोंथांमोना एसे नायनो हागोन नोंथांमोना पुरा ब्लां ब्लां गोदोर आरोना गाइस जागाया एखेबारेनो स' गाइस जों दा नै दारागावनिफ्राय फैनानै एसे मोनाबोबाय ओमफ्राय दा जोङो दारिजामनि एसे नै तामुलपुराव बाय साहा लोंबाय आरो जोङो ना बुंदा दै साहा लोंबाय ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय नोंथांमोना माबायदि दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ जोङो थाबै लोगो मोनगोन थ' नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय दा दारागावनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांखादोंमोन न'आव फैनानै जों दा नै तामुलपुराव मोनानायखाय दा दसे साहा लोंबाय दा न'आव थांसै आरो जों बरा दादों रे येस टाइम